Girls are there? How many boys are there? Raise your hands. Girls, raise your hands. Akai dikhanglah. Kita usah berdoa. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. Aduh, Laura bila? Sudah. Laura bila? Baik. Kita masih. Laura bila? 4 tangan sih. 4 tangan. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. You see, girls are all the time more in number. Whatever we have got the responsibility to build our society. Today you are going from here by securing first class. Doesn't mean the work is done. You need more collaboration from your parents. You need more collaboration from your elders. You need more collaboration from the teachers. Therefore, be humble. The first class sanare, pass sanare, tangnai mane bijubnai binenga. जोंनि नखरफोरनिफ्राय बिमा बिफाफ्रा हेफाजाब होनांगौ जोंनि नखरफोरनिफ्राय बिदा फंबाय गासैबो हेफाजाब होनांगौ जोंनि गासैबो लेमेनफ्रा सापर्ट होनांगौ जोंनि गासैबो टिचार्सफ्रा सापर्ट होनांगौ आरो जोङो हाम्बल जानांगौ जोङो गुरै नम्रता मानसि जानांगौ अब्लासो जोङो बहाय सासे मानसि जानो हागोन फुंखा इस्लारि दाख्लै बावैसो जायफोरा HSLC एग्जामाव मोजाङै उथ्रिसार खालामनो हाबाय बिथांमोननोहाय बेबायदिनो बरायनायजों लोगोसे फिसा फिसा बेबायदिनो गिफ्ट्स बान्था बावनाय जादों लाइन लाइन फैबाय थादो इसोर दे लाइन लाइन आं गाबज्रिगोन नोंसोर लाइन लाइन फैदो खुनिया आनन्द बिटि प्राइमारि जासमि बसुमतारी रैखाथि नार्जारि रैखाथि सेलबिना बसुमतारी सरकार सुबुजित सरकार याना एबसे स्वीटी भूमि तेरिसा बसुमतारी यूरिका सेट्री पुष्पा माया सेट्री यो सोडा सुवेदी बारपुं नार्जारि प्रफेसर बिराद गिदिर प्रफेसर सेनियर प्रफेसरनि सासे गथ' बि MBA खालामगासिनो दंमोन जोङो ट्राइबेल नर्थ इस्टनि मानसि सासे बर' मानसि आंनि रुममेट बियो बुंदोंमोन नोंसिनि बर'फोरा मानो इसेबां एक्सपेन्सिभ ड्रेस गानो नोंसिनि बाबाया मा मावो होननानै सोंदों आंनि बाबायाथ' स्मल फार्मार माने एकदम 10 बिगा हा दं बेयावनो जोंना आबाद मावनानै जायो हाब बेबायदि आबादजों नोङो इसेबां 10,000नि लंपेन्ट गस्ला बायनो हादोंना औ बियो माबोरै हरदों आं मिथियाखै खिन्थु बियो आंनो 10,000 फैसा हरदों आं बेजों 5,000नि लंपेन्ट गस्ला बायो बे बुंजाहैबाय 2,000जों गासैखौबो आं क्रिएट खालामजोबनो हागौमोन बाबानि खामायनाय आंना बाबानि खामायनाया जास्ट फरायनायाव मोनबानो जायो
खिन्थु बे लाक्जारिनि थाखाय नङा बै समाव जोंनि समाव 150 जों 100 जों मोनसे मोजां शार्ट बेबायदिखौ मोनोमोन अब्ला नोंनो मानो 5000 नि गोनांथि दंमोन नों बिमा बिफाखौ खस्थ' होबायना बिमा बिफाखौ खस्थ' होबाय बै सासे स्मल फार्मारखौ नोङो दाहार लानानैबाबो बिहरबाय अब्ला नोङो गेरेबगोन ना गेरेबा नोंखौ फोरोंनो हाबावगोन नामा बियो फिउचाराव हानाय नङा ओंखायनो जोंनि मेक्सिमाम ट्राइबेल गथ'फोरा थाखा फैसायाव कम्पिटिसन खालामो बाहायनायाव कम्पिटिसन एडुकेशनाव कम्पिटिसन नङा नोंनि फरायनायाव कम्पिटिसन नङा social sciences are wide in the field when you go in depth yourself it is very much wide बेयो जोबोद गुवार जेब्ला social sciences आव नोंसोर गोथौवै लोहाबनानै नायगोन बेयो गुवार नोङो स्टाडि खालामबाबो खालामख'नो हानाय नङा मोनसेनि उनाव मोनसे नलेज नोङो एक्वायर खालामनांगौ जागोन नों कम्पिटिशनाव नोङो जेनगोन दिनै दसे थाथ'योबो सोरखौबा केयार खालामनो सोरबा बयफ्रेन्डखौ सोरबा गार्लफ्रेन्डखौ केयार खालामनो नोंहा सम गैया माबा बाइकखौ जोथोन लानो नोंहा सम गैया नोंहा कारखौ जोथोन लानो सम गैया नोंहा बहुद खामानि दं नों कम्पिटिशनाव देरहानोबा you don't have time to rest and stay somewhere to divert your mind नोंहा ब्रेनखौ डाइभार्ट खालामनो थाखाय गुबुन फारसेथिं नोंहा सम गैया जुदि नोङो देरहानोब्ला you have to be busy all the time so it is my request to you all आंनि खावलायनाय नोंसिनिसिम जे नोंहा क्रर थाखा थानो हागौ क्ररजों नोङो नलेजखौ बायनानै मोननाय नङा गारि घोड़ा थानो हागौ दौलत थानो हागौ नाथाय नोङो बै नलेजखौ बायनानै मोननाय नङा जायफ्रा बै गारि घोड़ा लाक्जारिस मेटेरियल्सफोरखौहाय एक्वायर खालामनो नाजाबाय नोंनि एमआ नोङो फुलफिल खालामनो हानाय नङा जोंनि मेक्सिमाम नर्थ इस्टनि मानसिफ्रानो गोरिब अब्ला नोंसोरो नोंसिनि फेमिलिखौबो सानदो नोंसिनि गार्जेना मा मावो सासे गथ' चाइनानि सासे गथ' बियो ओरैबायदि मोजां मोनसे हाइ फाइ स्कुलावहाय बिफाया दोनहरदों आरो ओमफ्राय बिफाखौ साखरि मावो होननानै मोनथियो बिफाया फिसालाया मोनथियो आरोखि फिसाजोमोन फिसाजोआ जेब्ला कलेजाव फरायबाय कलेजसिम बियो बिमा बिफानि मावनाय जबखौ मोनथिया सानसेखालि बे हाई स्कुल लेभेलाव हाई स्कुलाव फरायनाय जाय टीचार बे टीचारा बिनि जब प्लेसाव बिफानि जब प्लेसाव भिजिट खालामहैबाय ओरैबायदि भिजिट खालामहैबाय बिनि बिफाया ओरैबायदि कनस्ट्राक्शन वर्कआवहाय खामानि मावदों लेबार वर्क ओरैबायदि मावदों बिनि आखाइफोरा धागुवा जाजोबबाय बिनि मेगनफोरा हाद्रिजों बुंफबनाय बिनि मोदोमफोरा गासिबो मोनसेबो ड्रेसा थिग नङा बियो खामायो खुब 3-4 हाजार मासाव जा दङ बेखौ बियो फिसानि एडुकेशनाव फरायनायाव खरचो जेब्ला बिफाया जेब्ला रेस्टमोन खुब लान्च टाइमावहाय बिनि फिसाजोखौ लानानै टिचारा फैनानै बिनि बिफाया just bread loaves माने जेबो गैया ओंख्रिबो गैया बेदरबो गैया जेबो मिरामिस बुस्थु मोजां बुस्थु गैया जस्ट बेवहाय सस दङ मोनसे ससआ जाबाय बाथोन बे बाथोनखौ ओरै बुदों आरो बेखौनो जादों ओरै बुदों आरो बेखौनो जादों नायखोमागासिनो दङ टिचारजों फिसाजोआ ओरैबायदि गाबबाय मोदोम थर' बिफानि दुखुखौ नुनानै आरो बिफाया जे इसेबां खस्थ' खालामनानै खामानि मावनानै लेबारनि खामानि मावनानै गावखौ ओरैबायदि मोजां स्कुलाव मोनसे जायगायाव दोनहैदों बेखौ नुनानै बे गथ'आ रुखु गाबबाय
बिफानि अननायखौ बियो बुजिबाय बिमानि अननायखौ बियो बुजिबाय जे बियो गावनि फिउचारनि थाखाय बेसेबां बिमा बिफाया नाजादोंमोन नाथाय जोंनि गथ'फोरा दिनै बुजियाखै गोबाङानो बुजियाखै बे खारननि थाखाय दिनै साइकेल डिमान्ड मटर डिमान्ड बायदि बायला डिमान्ड खालामनानै मबाइल डिमान्ड खालामनानै दिनै गथ'फ्रा बरबाद जादों नोंसोरो जेनो बेबायदि दाजा नोंसोरो फार्स्ट क्लासनिफ्राय सेकेन्ड क्लासाव दाफैदों सेकेन्ड क्लासनिफ्राय थार्ड क्लासाव दाफैदों इन्जिनियारनिफ्राय आर्ट्सआव दाफैदों हा स्ट्रिमखौ नोंसोर सोलाय सोल' दाखालाम गासैबो स्ट्रिमा इम्परटेन्ट नों जिखुनु स्ट्रिमाव थाङा मानो गासैबो इम्परटेन्ट नोंनि थांखियाल' थिग थानांगौ नोंनि लाइन फरायनाया थिग थानांगौ आं मा बुंबावनो बेखौनो बुंनानै आं बेयावनो फोजोबबाय थेंक इउ सो माच